Hello everyone, welcome back to my Mediyon YouTube channel. आंनि चेनेलाव नोंथांमोन गासिखौबो बरायलायबाय। ओमफ्राय नै दिनैहाय मा होनो आङो मोनसे शुटिंआव थांलायलायबाय। ओमफ्राय मा होनो शुटिंआव थांनायनि आङो मोननै मोनथाम BTS फोरखौ नोंथांमोननो दिन्थिनोसै जिखिनि हायो आरोना। आं मेकआप खालामदों बे एलबामावबो नोंथांमोना नायलांबाय थादों। ओमफ्राय नै दा शुटिंखौ स्टार्ट खालामनो नागिरबाय। ओमफ्राय बेयावनो लानो नागिरदों बे जायगाखौ सोर सोर सिनायो मोनसिगोन। नै बेनो एक्ट्रेसआ जोंना। एक्ट्रेस ओरैनो हरलाय। बेनो जोंना एक्ट्रेसआ दिनैना। ओमफ्राय नै फुरा बेस्ट एबा गोजौ जिअ' फिसा जि उन्दै बेयावनो दिनै बङाइगावआ बन्द' माने बङाइगावआव बारा जाया मानसिया माने सानदेआव बन्द' थांदो लायलाबायदो आयो मालाय फेन्थ'ना जिअ' फिथार ओइ केमेरामेन फैदो बा मालाय सानैजों हनै जि रमान्टिक फैसोदो हेलौ औ फ्लाइअभार पुलिस गैया आयु गिनाया पुलिसजों गोग्लैलायबाय सार्च दंदा जों फ्लाइअभारावनो दं दा मालाय फ्लाइअभारसिम फैनो होदो औ फ्लाइअभाराव लाया ओमफ्राय नै दा बे जायगायाव लाफैबाय बङाइगावनि नै बे जायगाया बिराद फेमास जाथारदोंमोन ना जायफोरनाखि आइ लाभ बङाइगावखौ फल' खालामबाय दं बिसोर नुखागोन ओरैबायदि सान्दुं गोसामोन बे जायगायाव ओरैनो मा होनबावनांगौथाय जिखुनु बिराद सान्दुं गोसामोन आरो बे जायगायावथ' बयबो मिथिखायो ओमफ्राय बेयाव शुट लागासिनो ओमफ्राय नै बे साथा हमनाया बे येल्ल' कालार गाननाया आंनि थाखाय बिराद हेल्पफुल माने आंनि इउटुब चेनेलखौ बेनो फार्स्ट टाइम खुलिनानै होदोंमोन बेनो हेल्प होदोंमोन भिडिअखौ बे इडिट खालामनो बेनो फोरोंदोंमोन आंखौ खालामनानै दानो खालामना ओमफ्राय नायनानै माबादो दे दे एसे थाबायनानै साहा बागानाव फैलाबायलायबाय बबेयाव लाबोयो माबा गोलाव गुसुं जायगायावसो लाबोलाबायबाय बे जिअ' फिसायानो लाबोथारदों नोंहा केमेरामेन होनथावानो क्लिन्टनखौ जिअ' फिसा होननांगौनो नै जायगाया बरिया बेनो जोंहा आबैया साहा बागाननि आइजो नै बेयावनो लासोगासिनो माने आं उन्दुनो ओंखारलाबायबाय थाबाय आं शुटिं ओंखारबा उन्दुनो ओंखारो माने फुङावबो ओरैनो कल्ड ड्रिंकल' लोंबाय थादों आङो बिदि पर'थाफोरबो जानो हायाखै जोलायनांगौ नामा आयु जिअ' फिसानो सौबायसो आंखौ सिगोनांगौ एबार साथा हमनायसै नामा ओमफ्राय दा ओंखाम जानोसै ओंखाम सुनाया हाला बरिंबाय माने दे आर'नाइयाव ओंखाम जानोसै आर'नाइ आखाइ सुना लाग्रोनोसै र' आखाइ सुदों आरो ओमफ्राय नै लोगोफोर दा ओंखाम एरि जाखां लोंखां बेवहाय शुट लानो थाखाय फैफिनबाय जोङो बङाइगावनि मोनसे जायगानाखि बिराद फट' लाबाय थादों आजिखालि बेवहाय फैबाय जोङो शुट लानो थाखाय नै बेयावनो लानोसै एसे बेयावनो लाहांबाय आरो बेयाव आइसक्रिम एरि
गारबाय थाब थाबैलै आंना जोङो बिराद गोबाव नेबाय नेनानै जोङो दा मा होनो बिदिनो दा थांनायनि माने जोंनि सम बादि जोङो समखौ मोनबाय दा जोङो हाबबाय आरो माने ओरैनो बिराद गोबाव नेनांबाय जोङो बे टाइमखौसो नांगौमोन जोंनो ओइ नै मोजांथार नुदों दैफोरा मोजां नुसोबाय बेलासियावबा मोजां नुयो आरो जों बे समखौ नेदोंमोन माने आरो गंसे नांबावगोन बिदिबाथाय नै ओमफ्राय जोंना बेयाव लास्ट सुट जानो थाखाय रेडि खालामगासिनो मानसियाबो बुरजाथार बेलासि जाबाय सानाबो हाबथारनोसै सानबो गैला माबो गैला गासिबो टटेलि आफ्टार शुट बांद्राय माने मोनाजोबथारबाय शुटआवबो नोंथांमोना नुखाबाय एकदम मोनाजोबथारबाय नै दा बेफोरबायदि भिउ नुबाय आरो मोजांथार नुबाय लोगोफोर दा थांनोसै मेंबायबो सानसेखिनि माबा फ्रेश जानोबो मोनाखै रुमाव थांनोसै फ्रेश जानोसै आफ्टार डेट नोंथांमोनजों हायोबा मोजां एसे एनै शेयार खालामनोसै जुदि आं हायाबा भिडिअखौ बेयावनो एन्ड खालामनोसै आरोना एनिवे आङो थांग्रोनि अब्ला